खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 आगस्ट 2024 बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लामा दावबायनायाव खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। वृष राशि। गोजौ सोलोंथाइ लानो नागिरनायाव लामा आन्दायनांनो हागौ, बरादा जोबोरैनो गाज्रि जागोन। मिथुन राशि। लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय फैगोन। सिंह राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव सोमोन्दोआ गोरा जागोन, अनलायनाया बांगोन। कन्या राशि। गोनांथार खामानि मावनाया लासैनो गाहायाव फैनो हागौ, खामानिया जौगानो हानाय नङा। तुला राशि। नोंथांनि थांखिया जाफुंसार जागोन, न'खराव सान्थि फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि। नोंथाङा बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। धनु राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि जोबस्रांलांनो हागौ, न'खरा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। मकर राशि। गोसोनि साननाय हनाया फेलें थांनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, गोसोआ रंजाखांगोन। मीन राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।